जाय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो आंनि ओनसोलाव बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टखौ बाख्नायदों। बाख्नायजानाय गौरब प्रशंसा मान मर्यादा बे जिसु ख्रिस्टनिनो जाफ्लायथों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनलायबाय आरो बे गोदान भिडिअनि गेजेरजों जोङो सोलोंगोन जाहैबाय जोंनि दुखुनि समाव, खैफोदनि समावहाय जोङो बबे बोसोनफोरखौ फरायनांगौ आरो बबे बोसोनफोरखौ जों फरायोब्ला दुखुनि समावहाय जोङो बोलो मोननो हागोन, गिनाय समाव जों बोलोगोरा जागोन, बायग्लिना थानाय समावहाय जोङो बोलोगोरा जाफिनगोन। बेबायदि बाइबेल सिरिफोरखौ दिनै नोंथांमोननो लानानै फैदों। जि बोसोनखौ जोङो फरायोब्ला देहेन खालामोब्ला बायग्लिनायफोरा गोजान जालांगोन आरो जोङो मोनसे गोदान बोलोखौ मोनफिनगोन। जों बुहुमाव दङब्ला, जों बुहुमाव जोनोम मोनदोंब्ला जोंनियाव दुखुबो दङ, मिनिनाय दङ, गाबनाय दङ, रंजानाय दङ, गासैबो दङ। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो जेब्ला मिनियो, जेब्ला जोङो सुखुआव थायो, जेब्ला गोजोनाव थायो, जोङो अब्लाना रंजानायजों गावनि समफोरखौ बारहोयो आरो इसोरखौ धन्यबाद होयै होयै जोङो थायो। नाथाय गोबां सम दङ जि समफ्राव जोंहा दुखु जायो आरो बै दुखुनि समावहाय गोबां मानसिफ्रा इसोरखौ बावनानैबो थायो। नाथाय इसोरा जोंनो बेबायदि बोसोनफोरखौ दिन्थिनानै होदों, फोरोंनानै होदों, जि बोसोनफोरखौ जोङो दुखुनि समाव, जोंनि ट्रेजेडि समावहाय जोङो फरायनांगौ, देहेन खालामनांगौ आरो जायखौ जों देहेन खालामोब्ला जों गोजोननाय, रंजानायखौ मोननो हायो। अब्ला प्रियफोर, दे नोंथांमोननो बेबायदि माखासे बोसोनफोरखौ लानानै फैदों, जि बोसोनफोरा नोंथांनि दुखु दाहाफोरखौ गोजान खालामगोन, नोंथांनि जेंनाफोरखौ गोजान खालामगोन, नोंथांखौ इसोरा सहाय खालामगोन। दा बेयावहाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बे मोनफ्रोमबो बोसोनफोरखौ नायलांगोन। सेथि बाइबेल बोसोन, बेनो जाहैबाय गितफोरनि 27 नम्बरनि 1 सिरि। फोरबो, आंनि स्रां आरो आंनि बासायग्रा, आङो सोरखौ गिबावनो? फोरबोआ आंनि गोथांनि अनदर, आङो सोरजों सिगिजागोन? अनजाया ख्रिस्ट' प्रियफोर, दिनै गोबां ख्रिस्टियानफोर दङ, गोबां ख्रिस्टियान जोहोलावफोर दङ, गोबां सेंग्रा सिख्लाफोर दङ, गोबां बोराय बुरैफोर दङ, गोबां न'खरनि बेक्तिफोर दङ। जों गोबां समावहाय समजों लोगोसे जोङो सिगिजायो। गोबां ख्रिस्टियान बेक्तिफोर दङ जायफोरा समजों लोगोसे समा जोंखौ संखि होयो, जोंनि परिस्थितिया जोंखौ संखि होयो। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों, आङो सोरजों सिगिजानो? जिहेतु बै गोथां इसोरा जोंखौ हमथानानै दोनबाय थायो, बै इसोरा जोंखौ गोग्गोमै लाखिबाय थायो आरो बै इसोरा जोंनि सोरां जानानै जोंखौ दैदेनबाय थायो। बै इसोर थानायाव आङो मानो सोरखौ गिनो? नाथाय दिनै जोंखौ बुहुमनि जिथु थासारिफोर दङ, बे थासारिफोरा जोंखौ सिगिनो नागिरो। थाखा फैसा, बेमार आजार, जोंनि साननाय हनाय, बेफार फालांगि गासैयाबो जोंखौ सिगिनो नागिरो। नाथाय अनजाया ख्रिस्ट' प्रियफोर, जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टनियाव दङ, जिसु ख्रिस्टआ जोंखौ हमथायो, जोंखौ गुबुना सिगिनो हाया। मानोना इसोरा जोंजों लोगोसे दङ। बे इसोरनि गोथां बोसोनखौ नोंथाङा देहेन खालामबाय थागोन आरो नोंथाङा जिउआव लागोन। नैथि बाइबेल बोसोन, बे जाहैबाय हुदा बिजाबनि 31 बालाब 8 सिरि। फोरबोआ गावनो नोंजों लोगोआव थानानै नोंखौ दैदेनलांगोन। बियो नोंखौ हगारनाय नङा एबा नागारनाय नङा। नोङो गिनो एबा गोहो गैयै जानो नाङा। बे बाथ्राखौ मुसिया जसुआखौ लिंहरनानैहाय बुंदोंमोन जे जसुआ, नोंनो दैदेनलांदो। नोङो बुंनो नाङा आङो दैदेनलांनो रोंनाय नङा होननानै। नोङो बुंनो नाङा, नोंनियाव कमप्लेन फैनो नाङा। मानोना बासायगिरि फोरबो इसोरानो दङ, बे इसोरानो नोंखौ दैदेनलांगोन होननानै मुसिया परामर्श होदोंमोन। आरो थारैनो बे इसोरा जोंनि सिगां सिगां जानानै, आरो जोङो नुनो मोन्दों जसुआनि सिगां सिगां जानानै गासै इजराइल माहारिखौ दैदेनलांदोंमोन। थिग बेबायदिनो फोरबोआ दिनै नोंथांनि सिगां सिगां जानानै, जों साफ्रोम बेक्तिफोरनि सिगां सिगां जानानै बे इसोरा जोंखौ दैदेनलाङो। जेरै इसोरनि प्रतिज्ञाया जसुआनि सायाव दङमोन, मुसिनि सायाव दङमोन, दिनैनि बुहुमनि मानसिफोरनि सायाव, जाय मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावदों, साफ्रोमबो बेक्तिफोरनि सायावहाय बे प्रतिज्ञाया दङ, जायखौ फोरबोआ बुंदों। फोरबोआ गावनो नोंजों लोगोआव थानानै नोंखौ दैदेनलांगोन। बियो नोंखौ हगारनाय नङा एबा नागारनाय नङा। नोङो गिनो एबा गोहो गैयै जानो नाङा। अनजाग्रा प्रियफोर, बे बोसोना मा एसे सोमोनांथाव, मा एसे बोलोग्रा बोसोन। नोंथांनि दुखुनि समाव, नोंथांनि खैफोदनि समाव, नोंथांनि जेंनानि समाव सोर दङ? फोरबो दङ। बे फोरबोआ जोंखौ गिनो होआखै, बे फोरबोआ जोंखौ लोरबां जानो होआखै। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला जोङो थामथि बोसोनखौ नायदिनि। बेनो जाहैबाय गितफोरनि 23 नम्बरनि 4 सिरि। आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो आङो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा। मानोना फोरबो, नोङो आंजों लोगोसे दं, नोंनि थखन आरो लावथिया आंखौ सान्थियै दोनो। प्रेज द लर्ड। अनजाया ख्रिस्ट' प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ आरोबाव गोसोखांहोदों। आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो आङो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा।
प्रियफोर दिनै जों जि बुहुमाव दङ बे बुहुमानो खोमसि दरसि दरलाब सैताननि जायगा मोदायनि जायगा जेरावहाय संसारनि इच्छाया सोलियो जों बे जायगायावहाय दङ नाथाय प्रियफोर जोङो ख्रिस्टखौ मोनबाय सोरांखौ मोनबाय जोंहा गिनांगौ दरखार गैया मानोना इसोरा जोंखौ बुंखादों इसोरा जोंखौ मोनथिहोखादों गिनांगौनि दरखार गैया होननानै बे बुहुमानो जोंनि थाखाय खोमसिनि मोनसे जायगा जि बुहुमाव सैताननि राज सोलियो नाथाय जोङो सोरांखौ मोननायखाय जोंहा गिनांगौ जेबो गैलिया दिनै जों बुहुमनिफ्राय मोननाय सुख शान्तिफोरा जोंखौ अरायनि सुख शान्ति होनो हानाय नङा जोंखौ प्रटेक्सन होनो हानाय नङा दिनै बुहुमनि रां रुफा धोन दौलत गासै जा दङ बुहुमा जिखौ जोंनो होयो बे दान्दिसेनिल' नाथाय फोरबोनि जिथु थखन दङ लावथि दङ बे लावथियासो जोंखौ शान्ति दोनो अनजाग्रा प्रियफोर दिनै बुहुमा होनाय जिथु सुख शान्तिफोर दङ बे दान्दिसेल' जागोन बुहुमा होनाय सुख शान्तिफोरा गोमोरलांफिनगोन नाथाय इसोरनि जिथु लावथि इसोरनि जिथु दैदेननाय बे दैदेननाया जोंनो लागै अरायनि सुख शान्तिखौ होबाय थागोन अनजाग्रा प्रियफोर इदफोरनि 23 नम्बरनि 4 सिरिया जोंखौ बेखौनो गोसोखांहोदों दे अब्ला दानाबा जों थांदोनि 4थि बोसोनाव बे बोसोरानो जाहैबाय जहननि 14 बालाब 27 सिरि आं नोंसोरनियाव शान्तिखौ गालां बे शान्तिया आंनिनो बेखौनो आं नोंसोरनो होयो संसारा जेरै होयो आं बेबादि होआ नोंसोरो दा जिंगासि उसाव बादाव दाजा आरो दागि अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्टआ माखौ बुंदों जिसु ख्रिस्टआबो बे बाथ्राखौनो बुंदों जों बयनिबो शान्ति होना गालांदों आरो बे शान्तिया सोरनि होनाय जिसु ख्रिस्टनि होनानै गालांनाय शान्ति आरो बे शान्तियानो जाहैबाय बासायजानाय बे शान्तियानो जाहैबाय गाहाम रादाब बे गाहाम रादाबखौ जिसु ख्रिस्टआ जोंनो होलांदों आरो जाय मानसिफोरा गाहाम रादाबखौ फोथायो जाय मानसिफोरा गाहाम रादाबखौ फोथायबाय बिसोर गासैबो बासायजानायखौ मोननो हाबाय आरो बे बासायजानायखौ बुहुमा होनो हाया केवल जिसु ख्रिस्टआ होयो बेयावखायनो नोंसोरो दा जिंगासि सावबादाव दाजा आरो दागि मानोना जिसु ख्रिस्टआ जोंनो अरायनि गोजोननायखौ होलांखाबाय अरायनि गोजोननाय सोरनियाव दङ जिसु ख्रिस्टनियाव दङ जिसु ख्रिस्टखौ नाजावोब्लानो साफ्रोमबो व्यक्तिया अरायनि गोजोननायखौ मोननो हायो आरो अरायनि गोजोननायखौ जोङो सोरगो रायजोआव सानसे मोनहैगोन जाहा बिनि जिंगासिनांगौ गोनो गोथो जानांगौ जेबो बाथ्रा गैया दिनै बुहुमाव जोङो दङ बुहुमाव मावनाय दांनाय मेंनाय बेफोर गासै थाखागोन नाथाय जोंहा सानसे अरायनि रंजानाय दङ आरो बे रंजानायखौनो जिसु ख्रिस्टआ जोंनो होनानै गालांखाबाय दे अब्ला प्रियफोर 5थि जोबथा बाइबेल बोसोन नायदोनि बे बाइबेल बोसोनानो जाहैबाय जहननि 16 बालाब 33 सिरि बेफोरखौ आं नोंसोरनो खोथाबाय नोंसोरो आंजों खौसे जानानै शान्ति मोननाय बादि संसाराव नोंसोरो नासयजागोन नाथाय गोहो खालाम आं संसारखौ फेजेनबाय प्रेज द लर्ड नाथाय गोहो खालाम आङो संसारखौ फेजेनबाय होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदों दिनै संसारा जोंनो लागै गाज्रिखौ फोरोङो दिनै संसारा जौ लोंनो फोरोंगोन दिनै संसारा जुआ गेलेनो फोरोंगोन संसारा दिनै नांज्लायनो फोरोंगोन संसारा दिनै मिसा बुंनो बाथ्रा फोरोंगोन संसारनि गासै नियम कानुनफोरा गासैबो सैताना गाज्रिखौ फोरोंनो सेस्ता खालामगोन नाजागोन आरो जोंनिफ्राय शान्तिखौ खावनो नागिरगोन नाथाय जिसु ख्रिस्टआ बुंदों बेफोर गासैखौबो आङो फेजेननानै फैखाबाय आं फेजेनखाबाय बेवहाय गोहो खालाम नोंसोरबो फेजेननो हागोन दिनै बे सैतानानोथ' दिनै मानसिफोरखौ फेजेननो हास्थायबाय थायो जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा जिसु ख्रिस्टखौ नाजावग्रा व्यक्तिफोरखौ फेजेननो थाखाय बायदि रोखोमनि आनजादखौ लानानै फैबाय थायो अनजाग्रा प्रियफोर नाथाय जिसु ख्रिस्टआ जोंखौ बुंदों जे नोंसोर गोहो खालाम आं बेफोरखौ फेजेनजोबखाबाय आरो नोंसोरनो आङो अलरेडि शान्तिखौ होनानै दोनखादों होननानैहाय बुंदों खनसेबाव फरायनि बेफोरखौ आं नोंसोरनो खोथाबाय नोंसोरो आंजों खौसे जानानै शान्ति मोननाय बादि आंजों खौसे जानानै शान्ति मोननाय बादि जोङो शान्तिखौ बहा नागिरलाबायो नङा होमब्ला जों गुबुन मुवाफोराव बेसादफोराव शान्तिफोरखौ नागिरलाबायबाय थायो नाथाय शान्तिखौ जिसु ख्रिस्टआ जोंनो अलरेडि होखाबाय सोरबाया शान्तिखौ फैसायाव नागिरनो हागौ सोरबाया धोन दौलताव नागिरनो हागौ सोरबाया गावनि खामानि दामानि मावनायाव नागिरनो हागौ शान्तिखौ नाथाय अरायनि शान्तिखौ जिसु ख्रिस्टआ जोंनो होखाबाय आरो बे शान्तिया जिसु ख्रिस्टनियाव दङ दा प्रियफोर जोंनि बुहुमाव थांना थानाय समाव जोंहा गोबां दुखु दाहा जेंना खैफोद अनेक दङ आनजाद दङ नाथाय गासैखौबो जिसु ख्रिस्टआ फेजेनजोब्बाय आरो जोंनो थाखाय बोलोखौबो होबाय दे अब्ला प्रियफोर नोंथांनि जिउआवबो गोबां दुखु दाहाफोर थानो हागौ दा बेयावखाय जि बोसोनफोरखौ आङो लानानै फैबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा बे बोसोनफोरखौ देहेन खालामगोन आङो बे भिडिअनि गेजेरजों केवल लानानैल'सो फैदों नाथाय देहेन खालामगोना नोंथाङा गावनो सोलिनांगोन दा बेयावखाय
साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना जि बोसोनखौ नुनो मोनबाय बे बोसोनफोरखौ जेन देहेन खालामगोन आरो इसोरनि बोसोन बायदि सोलिगोन। दे अब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेन दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै टपिक लानानै फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।